Hello नोंथांमोनखौ बर थाबाय स गाइस फैलाय मोनसे गोदान भिडिअ लानानै स गाइस नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेल होनानै मा एसे बुजिखादों आं मानो होनबा जुनथ' नोंथांमोन आं भिडिअ खिथागोन बे भिडिअ आङो फेसबुकनिफ्राय मोनदों स फेसबुकनिफ्राय मोननायलाय नोंथांमोन खिनाखै दिनै भिडिअखौ बानायनाय जाबाय स गाइस गिबियावनो नैबे भिडिअआ जादों जे मानसि मांखरनिफ्राय जेनेबा मानसिनि हारा गोमानाय जेनेबा सोरबा सिनाय मोनै मानसिफोरा जे मानसिनि हाराखौ जावनानै लाङो स बे भिडिअआ बर्तमान फेसबुकाव बुहुत दावराव दावसि सोमजिगासिनो आरो ना गाइस स गाइस नोंथांमोना गिबियावनो नैबे हारा जावनानै लांनाय भिडिअखौ नायग्रोलाय नालाय नै रायजोफोर जोंनि कबरहालियाव बेखौथ' सियाला जावाखैलै मानसिसो जावदों नै बे सुनारनिमोन नैबे नै हिबो दोंलायो हिफोराबो ओंखारलायदों बेथ' गैयामोन बेथ' फबजखानाय हिसो बियो सोरनि तानिजा राभा नै बेथ' नै खेनायानो ओंखारबाय नै खेनाय आरो नै बेगें डाइरेक्ट बेगेंस्रा बियो बे माबानि हाबासि दायुद बिमा बे हाखरा दायुद बिमानि दै रायजोफोर सुनारखौ खिथिबायमोन नाय हायोब्ला गोख्रै बेखौ सावरायनानै सानैसो लिडारफोर सावरायब्रबनानै बेखौ माबा मोनसे खालामनांगोन आरो सोर मा खालामदों बुंनो हाया दायो थेवबो उदिस लानाय गाहाम जागोन नङा होमबा विलियाम जा विलियामा फंबायनि हाबानि थाखाय बैयाव खामानि मावनो हायनायमोन हाग्रा जावनायमोन माबा हाग्रा दाननाय दा बेखौ नुनानै गोथैबारियावबो बियो हाग्राखौ साफा खालामफैबाय आधा ओमफ्राय बेयाव मा जावनाय होननानै बे नायफैबोला बे नुनो मोनबाय जे गोथैबारियाव नैबेबायदि हाखरखौ जावना दोनदों बेथ' मानसिनि खामानिसोलै मानसिनि खामानि मानसिनि खामानिसो बियो बे खदाल हनै हिफ्रा सिङाव दोङो ओइथिं बाहेरावबो नुजाना दोङो हा बे बेगें नङा नै गोथारखा बेगेंआ आथेंनि जागोनदां बियो नै बिथिंथ' नै खेनायानो दोङो नै नोंथांमोनाथ' नायखाबायनो जे हारा जावना लानायखौ नङा होमबा स जोंनि बर'फोरनि गेजेराव फोथायनाय दं आरोना जे बिदि हारा जावना लांनायफोरखौ जेनेबा मानसिफ्रा बुङो जे अजा खामो आंखौ दायना खामगोन होनना बुङो आरोना गोबां मानसिफोरानो एक्सुवेलि बे आंनिसो खोनानो मोननाय बायदिब्ला जे बेफोर हाराया जेनेबा कस्मेटिक प्रडाक्ट बानायनायनिफ्राय इउस जायो होनना खोनायो आरोना गाइस जे आरो मानसिनिल' हारा नङा माखासे जुनारफोरनि हारायाबो जे बिउटि कस्मेटिक प्रडाक्टफोर बानायनायाव बेफोर तामाम इउस जायो आरोना आंनि एसे इनफरमेसन मथे हिसाबै आरो आं एसे रिसार्च खालामदोंमोन जेनेबा जे आसलथे हाराखौ मा खेथ्रआव बाहायो आरोना बे भिडिअखौ नुनानै स' नोंथाङाथ' नायजोबखाबायनो भिडिअखौ आरो माथो बुंनांगौ नङा होमबा एक्सुवेलि मा होनो दाना ओरैबायदि कलियुग फैबाय मानसिनि हारायाबो थोबावला मिथिगौ नोङो जिब जुनारनि हाराया थोआ मानसिनि हारायाबो थोबावला मानसिनि हारायाबो थारमाने तामाम मा होनो प्रफिटेबल मानसिफोरनि थाखाय बेनो जायो गाइस माथो बुंनो दा संसारा सोलायमारदों नङा होमबा